हायरे बुरै लासिना नांबोलै नोंबो आमो ताम बिउस की सान बागा माय जिन देहारो न बलाई तो मकलाइखो सी नरखाय बुरै रंनि बागै न निलज्ज बुरै रंनि बागै न अनेक ता मैक्सिमम kaham बुरै दंनाय र बिसास खुजागे आंगु उइतो जाजागे आंगु नरखायनो हामि आं खोना होनाय आइफोन थासिन बागै साकफालनाय बुरै रक अमहाय बुरै रंनि बागै ब गिला आइफोन तुइनाय माने निजिनि पेरेन्ट्स रक कष्ट गले पाइनाय आमहाय बरक बतामा वानसुकजाक बुरैनि बागै बगवा हाइकलन पाइखाना बगवा बुइन थकिना पाइखाना हनायने वानसुकजाक उनके नरखाय बुरै रंनि बागै न मैक्सिमम जिनि बुरै kaham रक हामे साजागो के लाची दिबा निजिनि मान सन्मान निजि सिरक खाखैनो नुंबा तामो अमो बाजार निजिनि मान सन्मान फालमा हाय जेब्ले सोशल मीडिया हो त खरक या निनि बरक हजार जना सिमा हाय तमा हजार सारा अल पृथ्वी दुनिया ने बरक सिनुगुइ दंगो के आजा कसे नुंगले निजिनि मान सन्मान चापा गइरु नाइदी नवाइ सबैन तमाजा बुरै केना गकाय वानसुक सिदिता सोशल मीडिया सामति खले पोस्ट खैरि मानो गेंगे वास्तव तामुं दं खना वानसुक नै बे नरक पिजा नरखाय बुरै रं बागले जिन बुरै रक पर हामिया मंग साजागो खनाय थांसिनानि सिनाय चंले